Gedungma saldromui bemar bai koboljak matorai riyang boranjai kami sugar bemar manjagui thongoro kalaijak yakong khaksa sokgoi kulai tongkha matorai riyang hamiani bai nukhungo bial obab khai tong phuru samo basa phaikya block president hiranmoy Tiprasa malita mohan Tiprasa tei bishal deborma je mansa kha kahamtei bokha kupurbai je mansa chubaso roikha ready hambai जों तिनी साउथ करबोक जों अजागो तिनी बिजय उत्सव जाना फाइमानि हाइके जों साया सनि सिगां सिनि ताखौ मतराय रियांनो जों नायना फाइका इनके बिनि याथेक तो नरक नुखाना बेलेनो हामिया हाइके अजागो सिनि बरम गोनां सिनि ब्लॉक प्रेसिडेंट सिनि हिरनमय त्रिपुरा तै सिनि बरम गोनां सिनि डायनामिक लीडर सिनि मलिता मोहन त्रिपुरा सिनि वाइस प्रेसिडेंट बो फाइसो पैजाक हाइके सिनि कयेकजना लीडर दङ आयंबो दङ ओंखाय अबनो आं ताबुक जरारनाय कक सानान किसे सिनि बरम गोनां सिनि सारनो स्टप खायो एना हामबाय जों तिनि कायसा सिनि करबुक दक्षिण करबुक सब डिविजन नि कायसा गामिगो ओ गामियो जों सिनि टिप्रा मथा जों सेकेंड डिविजन ऑफ फाइमानि यागोनो जों दिनरो कायसा पाराबो बिजे बिसे जाना हिनि फाइमानि के जों दिने सिनि ताखौ न कायसा जों रोगी हिनि खानाय थांका बतिनि सुगार रोगी मानजागै अनेक इफेक्ट ओइ थांका कि बिनि याथेगो अनेक कसमा को याथेबो बिनि येसिरो करिखा हायरे बागे आं खानागै तंगिमालिया सिनि जों एबने जोंजाल न हायफोरनो जों दुख कष्टबो तंनाय मासाया मानियाफो तंनाय सिनि याथे कसफो तंनाय येसि कसफो तंनाय मकल नुयाफो तंनाय तो माने हिमाने जों जा बरक बुलिसोर अंगै उजि फायकागे जों अराय पराय काहाम जाया जतनो जों असंसार से नुगनाय हायनि बागे जों महाराजा काहाम जाया बेबागनो नाहादि हिनै के जों तिनि अल फाइ जों बिजे उत्सव जाना हिनि फाइमानि के जों ताखौनो सकां माने गरनाय बिनि परसे जों जाना हिनि आं कवरगै जों ताखौनो नायनि फायका कबि बिनि अनेक जोंजाल आबो जायानो के बिनि परिबारो बिनि बुहि मासा के बमासा ताइ बिनि सराय मासा दंगो 12 बोसोरनि सराय गायसा के बरक अनुखुमो खरकथाम नबरक के बरनि सारन नेबो कुनु बसिक सुगजाया हेकेबा के अनेक असुबिदा रहि दंखा हायनि बागरे जों तिप्रा मथानि अंगै जे महाराजा जे मानसि जरे जानजा चुगलायबानि जन किसे किसा के कोनो सुबादि हिनै ब साखलाय रेखा के जों ब तिनि जों सिनि जे मानसि जरा सो बरबो जों सुबा सुरनाय हिनै जों फायलाय जाक आसननाय हामबाय महाराजा आइलकथु तिप्रा मथा आइलकथु तचिनि करबुक सा डिविजन काहाम किंथ हामबाय उत्सव रेडी हामबाय जों तिनि साउथ करबुक जों अजागो तिनि बिजय उत्सव जाना फाइमानि हाइके जों साया सनि सिगां सिनि ताखौ मतराय रियांनो जों नायना फाइका इनके बिनि याथेक तो नरक नुखाना बेलेनो हामिया हाइके अजागो सिनि बरम गोनां सिनि ब्लॉक प्रेसिडेंट सिनि हिरनमय त्रिपुरा तै सिनि बरम गोनां सिनि डायनामिक लीडर सिनि मलिता मोहन त्रिपुरा सिनि वाइस प्रेसिडेंट बो फाइसो पैजाक हाइके सिनि कयेकजना लीडर दङ आयंबो दङ ओंखाय अबनो आं ताबुक जरारनाय कक सानान किसे सिनि बरम गोनां सिनि सारनो स्टप खायो